Hi guys, खुलुमबाय BM सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय रायजो राजाफोर। खोथाया एसेबां गिदिर मानि गोलाव जानो गोनाङानो गैयामोन। जास्ट आङो माने एबसुआ बेकाराव फैसा गारदों आरो बिनि गेजेराव एबसुनि दै बायनाय दाम बिनाय स' बेफोरबायदि बुंनायखायसो डिफेन्सारखौ बेफोरबायदि बुंनायखायसो माने जोंनि प्रब्लेमा मा? जोंनि प्रब्लेमा जाबाय बे जायगायावहा जि माने जाथाय जादों बेखौहाय बोरैहाय जों रिकभार खालामनो हागोन बिनि बाथ्रासो जों सावरायनांगौमोन नाखि बेवहाय एबसुआ दैनि बाथ्रा रायज्लायनो थाखाय थांदों। एबसुआ बेवहाय जि जाथाय जादों बेखौ कालेक्ट खालामनानै डाटाखौ कालेक्ट खालामनानै बेसेबां सुबुं दं बेखौ नोजोर होनानै बिथांमोना मदद होगोन। बिनि सिगांनो बिथांमोनहा बेखौ सोंनानै एबसुखौ लाजि फोनांबाय आरो लोगोसे बेबायदि बाथ्रा बुंनानै सोंनो मोनो खिन्थु माखासे सोंनायाबो बिराद मोजां जादों आरो माखासेखौसो आङो बुंदों आरोना। बेयावनो पाब्लिकफ्रा जुदि नों सासे इउटिउबार जालायनानै जुदि भिडिअ क्रिएटर जायोब्ला साननांगौमोन माखौ नों भिडिअखौ होयोब्ला जे पाब्लिकआ जे एबसुखौ नों होमबा बेयाव नायोब्ला नों भिडिअखौ नायोब्ला नों एबसुखौ रायनाय एबसुखौ बखिनाय नुदों। मानो होनना बुङोब्ला नों बे भिडिअ होबाय नालाय नोंनि भिडिअआवनो रग' रग' नुखादों जे नों एबसुखौ मा बुंदों मा बुंनो थांदों जेनेबा एबसुआ मददखौनो होथ्रा नङा होमबा बेबायदि सिस्टेमै। दा जों जुदि सासे एमएलए नोंथांमोननि एमएलएनि जायगा सापस हमना ला नोंथांमोननि एमएलए बिनिफ्रायनो मदद लुबैदों। दा नोंनि न'खराव सासे सुबुङा लोमजाना दङ सापस हमना ला बे मेटारा बेजों ओरैनो जास्ट मिलायनाय सिस्टेमैसो माबादों नालाय आङो बेखौसो बुंदों जे बे एमएलएखौ नोङो रायोब्ला बखियोब्ला नाया माया बायदिसिना हेन बुङोब्ला फैसाफोरखौ बाहायावसो जुमाय लोंनायावसो गारो बे एमएलएआ बायदिसिना प्रग्राम खालामनायावसो गारो बे एमएलएआ जोंखौ नाया जोंनि न'खर माबाखौ नाया नांबा बेबायदि गाज्रि रायोब्ला बे एमएलएआ नोंखौ मोजां मोनगोन नामा? मोनाना गाज्रि मोनगोन ना? स' थिग बेबायदिनो बे बाथ्राखौनो बुंदों आरो पलिटिकेलजों एमएलएजोंबो रुजुनो गोनां गैया। एबसुआ जाबाय बेसेबांबा समनिफ्रायनो जोनोम जानाय इउपिपिएल आरो बिपिएफआ मैया दाख्लैसो जोनोम जानाय माने 2003 फोरावसो जोनोम जादों बिपिएफआथ' नङा होमबा? थ' बिनि सिगां एबसुआ जोनोम जादों रायजो राजाफोर अब्ला पलिटिकेलानो गैयामोन। अब्ला एबसुखौ मानो बेबायदि माने खामानि मावा मा मावा होननानै बेबायदि लाजिफोनांखो नङा होमबा? एबसुआ बेवहाय डिटेल्सखौ लाग्रोनासो खामानिखौ मावगोन आं बेखौ मिथिगौ। बे दैया सिगांनिफ्रायनो प्रब्लेममोन। जुदि दैनि प्रब्लेमखौल' जुदि नोजोर होनो मोनब्ला अब्ला बै समावहाय इलेक्सन जायै समावनो दैनि प्रब्लेमखौ रायलायनांगौमोन ना। दा बे बाथ्राखौ खोन्थानांगौमोन जेनेबा सार जेनेबा बेयावथ' मा होनोमोनलाय खाजोनाबो होनाय आरो बिनि गेजेरावहाय लेन्ड हल्डिंफोरबो मोनखाबाय स' बेबायदि बाथ्राखौ खोन्थानानै मोजाङै रायलायना लागौमोन। दा बिसोरबोथ' खबर मोननानैसो थांदोंना नङा होमबा? खबर मोनबाय थांबाय नङा होमबा? दा बुंदों रावखौबो माने हांख्रायाखैबो होनलायलांबाय बहाबा भिडिअ'आवहाय नायबा बबेबा रायलायनायानो बहाबा गोरोबलायबो लांलायलाङा आरो बहाबा बुंलायबाय जे मदद नांगौ जोंखौ नायफै नङा होमबा? बिदिबो बुङो बहाबा हांख्रायाखैबो होनना बुंलायलाङो। खोथाफ्रानो खिन्थु खोथाया बिराद लावलांबाय। बिथाङा रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामदों थेंक इउ स' माच। नोंथाङा गावनि लोगोनि जे आखु नों बुंना लायोना आंनि लोगो आंखौ बिराद मानियोमोन आंखौ बिराद अब्ला जुदि नों आंनि लोगोमोनब्ला बेयाव जाथाय जादों अब्ला नोङो आंनि कल रेकर्डखौ मा हिसाबै आपल'ड खालामखो नोंनि आं मा कल रेकर्ड आपल'ड खालामखो आरो आं नोंनि मा पार्सनेल बाथ्रा बुंखो बेवहाय मा पार्सनेल बाथ्रानि बाथ्रा ओंखारबोखो आंथ' पार्सनेल बाथ्राखौनो जेबोखौनो बुङाखैमोन। जास्ट बेवहाय बुंदोंमोन जे जि बाथ्रा बेवहाय जादों बे बाथ्राखौ जोङो बोरैहाय सल्भ खालामलांनांगौ बिदि जे सोरखौबा लाजि फोनांनानै जोङो सोरखौबा बे फैसा खामायो इसेबां फैसा खामायो 40,000 फिक्स बुंलायलायनानै सोरबाबो खामायाबो जानो हागौ। इउटिउब चेनेला साबसक्राइबार थाबाबो एसेबां खामाया आंनो 15,000 बा 10,000खौनो जेने थेने मालाबा मासावथ' मोनबावानो। जुदि रिपर्ट नायनो लुबैदोंब्ला एनिथिं जेम्स नों नायफै नोंथांमोनासो बेयाव भिडिअ बानायनानै दा बिराद भिउ मोनदों बिनि फैसाखौ नोंथांमोना अननानै प्लिज काइन्डलि डनेसन होनानै हो मानो होनबा नोंथांमोना बेयाव थानानैसो भिडिअ खालामनानै नोंथांमोना बे भिउखौ मोनदों नालाय आं बेखौ रिक्वेस्ट खालामो नङा होमबा? जे माने जों मदद खालामलायनाया जों गावनि हारसिंनिफ्राय माब्लाबाबो लाइफ टाइम जों मदद खालामनो हाया बे बाथ्राखौ बुजि जेम्स आरो एनिथिं एमजे आं जेम्सआथ' बेयाव नैबे बाथ्रा दा भिडिअआव गोग्लैथ'वा बारु जेम्सआथ' सिगाङाव बुंखाबाय मालाय बेयो जेम्सनि थांबाय दा नैबे बाथ्रायावहाय माने एनिथिं एमजेआ हाबदों खिन्थु एनिथिं एमजेखौ आं मानि थाखाय बुंदों होनना बुङोब्ला एनिथिं एमजेआ बेसेबांबा समनिफ्रायनो दङ आरो बे इउटिउबारफ्रा दा थांनाया मैया फैनाया बिथांमोना मोनथियानो बेयाव हालोदा मा जाना दङ अब्ला जुदि बिथांमोना भिडिअखौ सोरबा नायाबो जानो हागौदां दा बिथांमोना जिखौ मादैया बुंदों बेखौनो मालाय बिथांमोनहा रेकर्ड खालामबाय आपल'ड खालामबाय बिथांमोना नङा होमबा?
जेखौ मादैया बुंदों बेखौनो मालाय बिथांमोनहा आपल'ड खालामबाय बिथांमोनहा डिटेल्सआव मोनथियाखैदां ओमफ्राय दा नोंथाङाथ' बेखौ मोनथिगौ ना मानो होनबा जों नोंसोरजोंसो जों जादोंमोन जे जों मोनसे बोरैहाय हाखौ रिकभार खालामब्ला सोरखौबा दैनि थाखाय सोरखौबा लाजि फोनांनाय नङा होमबा बे बाथ्राया आरो मोनसे बाथ्रा बेखौबो बुंबावदों जे आबसुनि मदद खालामनायखौ मानो मदद खालामनायखौ माने दिन्थियासै मानो आं बुंनायनि उनावसो दिन्थिखो बेसेबां खैथा आपल'ड खालामखो बे समावहाय 4 गोजोन भिडिअ आपल'ड खालामबाय बेवहाय एसेबो इम्परटेन्ट मोनासै नामा आबसुनि माने मदद खालामनायखौ होनो ओरैनोबा बखिनोब्ला एबसुखौ बखिनोबा बिराद इम्परटेन्ट मोनबाय नङा होमबा आंनि पार्सनेल बाथ्रा जेनेबा माने सरकारखौ जेबो बुंथ'नाङा आं नोंनो 1 केजि जाहोगोन जुदि हाग्रामा सारखौ जुदि बुङोब्ला आं बे बाथ्राखौ बुंनो येस आं बुंदों मानो होनबा बियो 1 बोसोर जायै सरकारखौनो बुंबाय थायो बायदिसिना बुङोब्ला आं बेखौ बुंनो गोनां जाखाबाय नों जुदि बेखौबो बुंनोबा बेखौ बुं साप'ज हमनानै ला मोनसे दावहा नांनोबा कान्ट्रियावहाय जोंनि भारत हादराव जुदि माने टेंकआ जुदि 4 दङब्ला पाकिस्तानावबो 4 थानांगोन जुदि 2ल' थाब्ला जानाय नङा समाना दावहाया समानजोंसो जायो बेबायदि सिस्टेम आरोना जुदि बिथांमोना बिपिएफआ 17 बोसोर खुंदोंब्ला इउपिपिएलखौबो जुदि बिसोरजों रुजुनोब्ला बिथांमोनखौबो 17 बोसोर टाइम होनांगोन अब्ला बखि बै समावहाय जि हायै बखि आं बे बाथ्राखौसो बेखौ बुंनो बुजायनो हरदोंमोन नाथाय बेखौ कल रेकर्ड खालामनानै जे बेबायदि बुङो ना बुङा माया माने रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामगोन नामा आं बेखौथ' मिथिया आपल'ड बिथाङा आंनि लोगो होनना लादों आंथ' बिथांनि कल रेकर्डबो खालामाखै बारु बिथाङासो फैनानै आंनियावहाय भिडिअ बानायफैलायदों आंनाव मा दं मा गैया आंथ' बिनि न'आव थांनानैबो बिनाव मा दं मा गैया आं भिडिअबो बानायाखै लासिं सिंनो बिथाङासो फैदों आं बादाबो होनो हाया बे डाइरेक्ट फैबाय भिडिअखौनो केमेराखौ होना होखाबाय दा बादा होब्लाबो एकदमबारे माबा मोनसे दं खोमादां प्रकाशनाव ओंखायनो भिडिअखौ बानायनो होआसै माना होबाय निदि बायदि पाब्लिकफ्रा खायसे बुंलायगोन ओंखायनो आं बादाबो होआसै नङाबा एकदमबारे आंनि कम्पिउटारानो जाया मायानो जाया बायदिसिना बेसेबां दामनि मानि बेफोरखौ सोब खेबजोबनाय माजोबनाय आंथ' रावनावबो थांना बेफोरबायदि खेबाखैलै रावखौबो बिदि लाजि फोनांनो एक्सप्लर खालामाखैलै प्रकाशनाव मा दं जेम्सनाव मा दं गैया सोरबा एनटिएमजेनाव मा दं मा गैया हा एलवेज बै समावनो आं बेसे हमनो हाखादोंमोन आरो एनटिएमजेआ आंनि लोगो नंखायानो इउटुबनि लोगोसो बियो भिडिअ बानायनो थाखायसो आंनाव फैदोंमोन भिडिअ बानायनो जेब्ला मोनबाय अब्ला बिनि फैनायाबो बन्द जेब्ला बेखौ लोगो मोनो अनलि भिडिअ बानायनाय समावल' लोगो मोनो मिथिबायना भिडिअ बानायनाय समावल' बेखौ लोगो मोनो माने भिडिअ बानायनोबाल' पार्सनेलि क्ल'जलि बेहा जेबो लोगो गैया आंजों मिथिबायना बे लोगो होननानै बुंना लादों लोगो मोनब्ला बेबायदि नंखाया ओरैनो नामावल' लोगो जाहाथे रायजोफोरनि सिगाङावहाय सासे लोगोखौनो ओरैबायदि नङा होमबा स' जुदि साननानै नाय जुदि बे आंखौ लोगो मोनब्ला माबोरै पार्सनेलि एटेक खालामखो बियो आंथ' बेखौ पार्सनेलि एटेक खालामाखैलै बिथाङा भिडिअ खालामदों आं बिथांनि चेनेलखौ देखायबाय बेयाव भिडिअ सोरबा सासेनि मानसिनि चेनेलखौथ' होनांगोन ना भिडिअ आपल'ड खालामनायखौ गासिबो आपल'ड खालामदोंबा बिथांमोनाथ' मैयासो फैदों बेयावथ' थाबाय थानाया एनटिएमजेआ बेसेबांबा समनिफ्रायनो बे हिसाबैसो आं एनटिएमजेनिखौ भिडिअखौ होनानै एनटिएमजेखौ आङो एसे रेसपन्सिबिलिटि गोनां बुंदों जाहाथे बिथाङा बुंमोन जे आं माब्ला बबे भिडिअ बुंखो जे आंखौ फुजिनानै लेंहर आंखौ गय फाथै खालामनानै लेंहरनांगौ नामा होनना बुंनाय मिन्स आंखौ लाजि फोनांबाय जेबो नङा दे मादैया रायनोबो हायो आंखौ बुंनोबो हायो नाथाय एमजे भाइ आं बबे भिडिअआवहाय बुंखो आंखौ लेंहरनांगौमोन आं गैयामोन नामा आं बबे भिडिअ बिदि बुंखो माने बेबायदि बाथ्राखौ बिथांनि मादैनि मेलेमाव हाबनायखायसो बे फुजिनानै लेंगोन मागोन बाथ्राया ओंखारदों नालाय दा आं बबे भिडिअआवहाय बबे खनायावहाय बे बाथ्राखौ बुंखो आरो मादैया गावनो बुंबाय जे भिडिअखौ माने जोङो माने सोरखौबा लेंहरनो सम गैया जोंनि दुखुआनो मा लेंहरनो सम गैयाबोला बोरैहाय आंनि भिडिअखौ नायनानै बिथाङा बेबायदि बुंदों होनना बुंखो होमबा ना बेखौ सोरबा सासे सुबुङासो बिदि बुं होननानै फोरोंदों नामा मेगन मेसे बुंहोदों नामा बे मोनसे आरोना आं जेम्स आरो एनटिएमजे बिथांमोनखौ आङो जेबो गाज्रि मोनाखै जास्ट रेसपेक्ट होनानै रायलाय आं बिसोर जास्ट एबसुखौ सिगांनिफ्रायनो फकास खालामबाय थादों नालाय आं नोजोर होबाय थानाय नुदों नालाय आं सोरखौ सापर्ट खालामो सोरखौ सापर्ट खालामा बे आंनि पार्सनेलि बाथ्रा आङो रावखौबो माने रेसपेक्ट गैयै रायाखै आङो सोरबा माने हाग्रामा सारखौ आङो रेसपेक्ट गैयै रायाखै आं जास्ट हाग्रामा सारखौ बै समाव बुंदोंमोन बावगारबाय ना हाग्रामा सारखौ अखमियानि बुंनाया আমার হাগ্রামা স্যার এনেকুৱা নহয় যে তুমি বড় তুমি বেশি কোয়া তুমি বাঙাল মানুহ তুমি অসমীয়া মানুহ তুমি সাवथाल মানুহ बेसि नख'आबा तुमाक बेसि निदि होननानै माब्लाबा बिदि बुंदों नामा होननानै बिदि बुङाखै हाग्रामा सारा बयखौबो समान अनो होननासो बुंदों अब्ला अहाय आङो जुजे माइगाबखौ आं बयखौबो सोरबा मोजां खामानि मावदोंबा अनदों आरो मोजां मोनदोंबो आरो जेसेबां खिनो हायो आरो आं थांबानिखि बेवहाय प्रब्लेम सल्भ जागोनथ' बिदि नंखायाना आं फैदों बेवहाय माबा मोनसे मदद खालामनो थाखाय आरो आं भिडिअबो बानायखादों बिथांमोनाथ' मैया दाख्लैसो भिडिअ खालामदों ना माबायावहाय बे मा होनोमोनलाय बरबारिनिखौ आंथ' बिनि सिगां 2 फेब्रुवारियावनो भिडिअ बानायदोंमोन अब्ला बे समाव मानो गिदिर इस्यु खालामासै जालासैलै एकदमबारे आंखौ बिराद पार्सनेलि एटेक खालामनो थाखाय सिगांनिफ्रायनो इनडाइरेक्टलि खालामबाय थानायखौ आं जाबनानैसो बे बाथ्राखौ बुंदों दै
मिथिबायना बै बाथ्राखौ इनडाइरेक्टलि बिथांमोना बै समनिफ्रायनो बुंगासिनो दं पाब्लिकफ्रा इनडाइरेक्टलि बुंदों बुङाखै नुगासिनो दंखायो मिथिबायना आं सोरबा सासे आंखौ मदद होदों आं सोरबा हारसिङै रावबो मानसिया अराय सम लाइफ टाइमनि थाखाय आं बेखौ मोजां लाइफ टाइमावहाय आं मदद खालामनो थाखाय आङो थांखि लादों नों हारसिङै नोंनि सम्पतिखौ बेसेबां दङ बे 1 crore दंब्ला बेखौ नों मदद खालामोब्ला नोङो बेखौ जिर' जानायनि उनाव लांथा जाजोबगोन नों जुदि हिम्मत दङब्ला अराय सम नोंनि इउटुबनि इनकामखौ जुदि नों पार्सनेल निजिनि इनकामजों फैदों होननानै बुंलायदोंमोन नामा होमबा बिदिब्ला नोङो निजिनि थाखाजों फैदों होनलायदोंमोन नामा मदद खालामफैदों नामा नोंसो बुंदो दे बे बाथ्राखौ अब्ला नों जुदि बेफोरबायदि चेलेन्ज खालामलायनो फैदोंब्ला नों मदद होबाय था नोंनि फैसाखौ डनेसन होबाय था जोंबो सोलिनांगौ आरो पाब्लिकखौबो नायनांगौ जोंहा बेबायदि गेजेर खन्द'आव जोबथे जानानै गैले जानानै जे खामानिखौ बन्द खालामलायनाय जोङो लुबैया जोङो बिराद थान्दा दिमागै सानो आरो बिराद मोजाङै साननानै जों बोरैहाय बेखौ समाजखौ बोरैहाय नायलांनो हागोन बोरैहाय जोङो फैसाखौ इकजुट खालामलायनानै रायजो राजानिखौ बोरैहाय बाहायलांनो हागोन येस आं सम लानानै आङो पाब्लिकनि फैसाजोंनो समाव गिदिङोबो बिकज आंनाव इसेबां थाखा इनकाम बबेनिफ्राय मोनुखो नङा होमबा गिदिंनांगोन खामानि मावदों नालाय आंथ' निजेयाव पकेटावसो सोना लायाखैना गिदिंदोंसो नङा होमबा बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन सोमोन्दै बुंदों बिथाङा थ' बेनो आरोना खोथाया थेंक इउ स' माच आं एनिथिं बेखौ रिकुवेस्ट खालामो फैदो अननानै प्लिज नोंथांनि जे पइन्ट लिरना लानाय आं बेखौ रिप्लाइ होनो फेस टु फेस आं बिराद रेडि अननानै जाहाथे अब्लासो गोसोआ माने नोंथाङाबो आं नोंथांमोनखौ जास्ट मानो भिडिअखौ बानायाखै आं भिडिअखौ बुंनायनि उनावसो नोंथाङा बानायबाय सम गैयामोन भिडिअखौ होआ माबा गैयामोन ओरै थोरै हेनथेन होबाय बुंनो थाखायबा दुसिनो थाखायबा सम दं नाथाय मदद होनायखौ दिन्थिनो थाखायबा सम गैया